दिनैलाय माथो हेपि निउ इयारलै हेपि निउ इयार लोगोफोर हेपि निउ इयार रांखावरि दाला मोखांनिफ्रायबो हेपि निउ इयार लोगोफोर हेपि निउ इयार आंखौ गाज्रि दामोन दे लोगोफोर आंनिया हौवाया दाउ लायनो थांनाया माथो दाहालागै मोनफैलालाय माला लाबोगोन माला संना जाहोगोनलै आंखौलाय बेदर मोनजागोन दिनै बेदर मोनजागोन हेपि निउ इयारनि बेदर मोनजागोन फैदोलै आंनि हौवा फैदो माखालै जानांगौ खानाफोरखौ सना रांखावरि नै दाउआ लाबोबाय आङो संनोसै आङो अमा बुन्दा बोरमा फान्थासाला मा बेयो मा हा सना रांखावरि मानो बिदि बुंखो आंखौलाय आरो मा नोङो सिनायाखै नामा दाउ बियो दाउ साला खेफ्रा सालाय मा जातनि दाउ लाबोदों नोंलाय सालाय निउ इयारनि खाना जागोन सानदोंमोन आङो गारनायालागै मा एसेबां फिसा दाउ लाबोदों नोङो हा सोर सासेनो थोनो हा बे दाउखौ आङो जाजोबना दोनगोन फिसा नङा सना रांखावरि फुवासेनि 100 ग्राम बारा नोंसानो मा खर' होनना बुं मालायबा मालायफोरा कटक नायै बेदरै लुन लुन जागोन नै मा खर'नि जोंहानि दाउआ मा फुवासेनि 100 ग्रामल' बारा नङा मानो नों मानसियानो एसेबां खेफ्रा आं साननानैनो मोननो रोङा नोंदि मानि थाखाय एसेबां खेफ्रा साला कटक सानदोंमोन आङो निउ इयाराव मार बुरजा बेदर जाखागोन होननानै गोरनायालागै नै दा मा अहानायानो नङा अहानायथ' बाद होलै जानाय रखमखौनो मोननाय नङा आं दा आरो मानो मा खरखौ नायबाय थाखो दाउखौ माखारै फुथानानै गोदाहैनो हाया नामा साला बाराद्राय खेफ्रा दिन्थियो आंनि सिगाङाव बिदि दिन्थिनाङा दे आब'मोन अबाव थांखो आङो हाथाय खालायनो थांसै हाथाय खालायनो र' फैसा हरफानि नांला दे फैसा मा फैसा लाङालासिनो हाथाय खालायनो थांनो नागिरदों नोंलाय माबा आब' फैसा नाङा दे आयु मा फैसा नाङाहाय फैसा गैयाबा नोंलाय माजों हाथाय खालायगोन माजों ना बेदर बायगोन र' जाम्बिलाय हरफानि र' फैसा 200 दाखालिदि मैगं फाननानै मोननाय 200 फैसा बेखौनो हरफानि र' नांलायालै फैसा नाङा होनदोंना मानो नाङा होमबालाय नोङो माजों हाथाय खालायगोन मोसों आंनियाव दङ दे आंनाव दंखायो फैसा माइ नोंलाय अबाव मोनखो फैसाखौलाय नों दाखालि मोननाय फैसाखौबो नों आंनि आखायावसो दोनदों माथो दङ आरोलै आंनियाव दङ होनबा मा बुजि मोना दङ आरो मोस्रोम अबाव मोनखो नोङो फैसा हो मोजाङै बुंलाय अबाव मोनबावनोसै आंलाय फैसा आगोलनिफ्रायनो थाइसे थाइनै जमायनानै आंहा दिनै 500 फैसा जमा जादों आरोलै आं नोंसोरनो खिन्थायाखैमोन बे बाथ्राखौ नाथाय आङो सिरि फैसा दोनखुमाबाय थादोंमोन सेफटिनि थाखाय दोनखुमादोंमोन आं आब' आंखौ गाज्रि मोननाङा दे नंमारगौ नंमारगौथ' आरो नोङो बेखौनो मा सानो अबाव मा सानखो आंलाय माथ्र' आं ओरैनो सानदोंल'सो अबाव मोनखोबा होननानै 500 मानि जमा जानाय नोंनिया दे बिदि सिरि दोनखुमादों मोजाङानो जादों दे दिनै मोनबायना नांगौ समाव मोनबायना दिनै आं बे फैसाखौ निउ इयाराव खाना जानो थाखायनो बिदि जमायना दोनदोंमोन बा मालाय बुद्धि रोंगौ मोस्रोम आगैयाबो रोङाबा दे होनबा थांसै आङो आब'मोन मा लाबोनांगोन आङो बेदर 1/2 किल' ना 1/2 किल' बायना लाबोबानो जाबाय
दे मा आधा किल'ल' बेलाय सेरसे लाबोगोन आं बेदरखौ दे होमबा सेरसेयानो लाबो 500 दङबालाय दङथ' आरो दे होमबा थांसै आङो दे थां बापरे बासिबाय दे मा बुंगोन मा बुङा थै खिन्थानोसो लुबैदोंमोन आङो फोजोंसार गुमैया होदों होननानै थेवब्लाबो आरो खोन्थायासै दे आरो फोजोंसार गुमैया खिन्थानो होआखैना सयथिनोबो आं सानथाराखैमोन आंबा जाय सिख्लाखौ गोसो गोरबोजों मोजां मोननो थाखाय हास्थायबाय थायो बै सिख्लाया दे आंनि बिब' जाना होगोन ओरैनोबा सिख्लाखौनो मोननो नागिरा गोसोमखाय आङो जेन थेनै रं नाम्बार सासे मोनदोंमोन नै बेबो थाङै थाङै माबा बिब'सो जाना होबायलै ओइ तांकुलु अबाव थांखो आङो मायबा मोनसे खिन्थागोनलै अबाव थांखो माथो बादियानो गैया एन्जरसो साहैनो थांबाय खोना रखरा आंनि दुखुखौ आं दा सोरनो फोरमायनो आइले अबाव थांजोबखो नोंसोरो मानो मोना आङो गोसथोनाय मालाय आंनिसाय उन्दै टिपुला फिसा सेंग्राफोरानो मालाय हाबा खालायलांबाय नै आंसो बोरायलायलांबाय दाहालागि गार्लफ्रेन्ड सासे मोननो रोङाखै কি হব রে ফুটা খাফাল आं मानो फुथा खाफाल लाना फैनाय फन गाइदियानो हरदों खोना रिसिभ खालाया लाजिनाय मोनसोबाय आङो इसेबांथ' खाफाल गाज्रि नालै आंनिया एखे दानो मबाइल दियाख्रबजोबगोलाय दा आं दिनैनिफ्राय सोरजों रायज्लायगोन सासेल' मोनदोंमोन जेन थेनै बेबो थाङै गायदे आब'आसो जाहैनो मोनबाय नालाय रखरा आब' ओंखामखौ संहोलांनोसै नामा दानो संनोसै आब' मोस्रोमाबो मोनफैसिगोन खोना र' दे होमबालाय संनोबालाय संखाना दोनदो ओंखामखौ बिबारे बेदरखौलाय माजों संगोन आरो नाखौ आब' दिनै खाना जानाय बाथ्राना बेदरखौ आलुजोंनो संनोसै आलु दरसे दरनै होनानै जाया होमबा आब' जागोन दे बिबारे ओमफ्राय नाखौ बिलाहिफोरजों संना दोननोसै जागोन दे बिदिबा मोस्रोम फैबाय खोना बिबारे माथो रखम खोनादोंमोन आं दानि ओं आब' फैबाय खोना आंबो खोनानाय रखम मोनदों मोनफैबाय आङो आब'मोन थिगसे हाथा खालायबाय आं दिनै दे थिगसे जागोन होनबा दिनै निउ इयारनि आब' जानो हागोन गोरनायालागे ओमफ्राय माथो लाबोखो अमा बेदर आधा किल' ओमफ्राय दाउ बेदर फुवाथाम ओमफ्राय ना मासे लाबोबाय मा ना माबायसि होनाय नायनि र' दिन्थिनि र' आरो मोजां खानायाबो नै गिदिरथार मा ना बियो भौता खोना सिलभारसो खोना ना ब्रिकेट है नङा आब' माबासो माबानासो मा होनो भौका नंगौबो जानो हागौ दे आं आरो नाफोरखौनो सिनायनो हाबाङा आंबो हाया आंलाय कमल काट रखमसो मोनदोंमोन आंबो सिनाय हाया आरो ना बेफारिया बुंनायखायसो ओमफ्राय बेसे लानाय ना मासेयाव 150 थांदों आब' 150 संहोलांसैयानो जोंफोरो नङाबा दा नाखौ जानोसै ओमफ्राय बेदरफोरखौ दा हराव जानोसै ना जागोन दे बिदिबाबो जागोन दे र' ओंखाम संनोसै आङो माइरं सुनो थांसै थां आंबो नाखौ सायना दोननोसै ओमफ्राय आङो अर जरायनि दे होमबा साथामबो संनोसै दिनै आयै होगोन एबारो मांतारनाया सानैजोंनो गेबगां आदायाबोथ' फैखायानो जोंफोरो बिमा फिसा सानैजों होगोन हख्लायनाया गोरनाया लागै
दाउ मासे लाबोनोसै ओमफ्राय ना मासे लाबोनोसै ओमफ्राय अमा बेदर सेरसे लाबोनोसै मालै लोगोफोर नोंथांमोना निउयाराव मा मा खाना जागोनलै मा मा बेदर जागोन खिन्थाहरनाय जों खिन्थु बिमा फिसा सानैजों दग्रि जागोन दे गोरनायालागै गासैखौबो जाजोबगोन ना मासे दाउ मासे अमा सेरसे गासैखौबो माने आयै मनाया लाबो आङो हाथाय खालायनो थांसै दानो थांसै होमबा फुंनिफ्रायनो जागोन दिनै मोनायालागै मा मोना आरो बाराबा गाबोनबोसो जाबावनो हागौ गोरनायाबो दिनै मा जादोंलै माबा दिनै आंखौ एसेबां मिनिनो ओंखारदों थेवब्लाबो माबा गोरनानि थाखाय मिनिनो हायाखैलै माबा मिनिनो हायाखै आङो दिनै गोलेमे खिस खिस औलै आयै बिनिथ' खोना गोरनाखौनो बोरैबा बोरैबा मोनगासिनो मुलि लाबो फिसा मुलि लाबोफा जागोन दे आयै बा मुलि लाबोनांगोन नङाबा माथो दाउ अमा नाफोरखौ जानोनो मोननाय नङा लोमजाबा गेबगाङादाया फैगौमोन खोना फन खालायनानै खेबसे फैयानोलै आयै न'आवनो फैनो नागिरा मानोबा आदाया फैनांगौ न'आव फैबादि सानफ्रोमबो ना बेदर मोनजानाय नङाना बेनिखायनो फैया बियो दा आरो आमाइ लानायाव सानफ्रोमबो रेगुलार ना बेदर सोलिबाय थायो न'आव मानो फैनो दोनो बियो मोनजाया जाजानो गिनानै फैया बियो रायख'वा दै जियानो जाया मानो आंहा बेदर ना लायहैनोसैलै